everyone, welcome back to Mithi Nursery. Finally, I'm no sofaibai आरो ओमफ्राय न'आवबो जोंना माने एसे बिराद लाइटिंनि प्रब्लेम जागासिनो आं बेलासियावसो भिडिअखौ बानायदों नालाय ओमफ्राय कारेन्टबो गैया स' आं जेराव लाइट मोनो बेयावसो माने जेने थेने माने केमेरा स्टेन्डखौ दोननानैहाय भिडिअखौ खालामदों आरो स' आं दिनैहाय सानदोंमोन आं न'आव फैदों जेथिया गुटे न'नि फेमिलिखौ बिदि भिडिअ बानायनो होननानै खिन्थु माने रावबो न'आव बिदि गैजोबा गाव गावबागाव खामानियाव थांजोबदों ओमफ्राय माने मा होनो आं सानबाय आरो स' माने रिएक्शन भिडिअखौनो दिनै लाबोनोसै होननानैहाय फार्स्ट न'आव फैबाय जेथिया आं एसे माने मोजाङैबो थानो लुगैदों नालाय स' ओंखायनो रिएक्शन भिडिअखौनो लाबोबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैहाय माने बे रिएक्शनाबो माने बहुदानो कमेन्टआव आंखौ रिक्वेस्ट खालामबाय थादोंमोन दि आब' नोंनि भिडिअनि सायाव नोंनि उमुक सिमाङाव फै माने भिडिअनि सायावहाय आब' नों रिएक्शन लाबो प्लिज होननानै बहुदानो कमेन्ट हरबाय थादों आरो गोबावनिफ्रायनो बेखौनो आङो सानबाय थाखादोंमोन आरो बिथांमोननि माने रिक्वेस्टखौ फुरा खालामगोन साननानै स' दिनै आं फुरा खालामनो सानबाय आरो ओमफ्राय माने जानाय भिडिअखौबो आं लाबोगोन सानदोंमोन नाथाय बिराद गरम जोंनि बे कार्बि आंलं माने जेरावबो नङा आरो जोंनि बे साइडथिंजाय माने लाइटनि बिराद प्रब्लेम माने लाइन थानो नागिरा ओरैबायदि गरम ओंखायनो माने आं जानाय भिडिअखौ लाबोथ'वासै जानाय भिडिअ खालामबा संनांगौ जायो मा खालामनांगौ जायोना ओंखायनो आं 3 days आं एसे रेस्ट लानो सानदों स' ओंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव थेवबाबो रिएक्शन भिडिअखौ दिनै लानानै फैबाय आरो ओमफ्राय सानदोंमोन आं एसे दिनै थिगसे मोजाङै देलायनानै एसे भिडिअ खालामगोन होननानै नाथाय जायासै थेवबो गरमनि थाखाय जायासै आरो थेवबाबो एसे मेगनाव आइलाइनार फुनबाय आरो आङो एसेबाबो लाइनार फुनदों ओमफ्राय दख'ना गानबाय स' बिराद गरम थेवबाबो आं कन्ट्रल खालामगासिनो गिसिबसिमसै आरो गिसिबखौ ओमफ्राय लासैनो आंनि फेमिलिफोरखौ इन्ट्रडाक्सन होगोन बारो र' एसे वेट खालामदो गिसिबसिमनि र' एसे गिसिबनि बाराबो गाज्रि नङा स' दा ओमफ्राय र' एसे गिसिबग्रोनि स' गरमलै आयदै मासे गरम ओमफ्राय दा आङो सिबा थानो लुगैयो दोननो बायो थेवबो ओमफ्राय दोनथ'नोसै ओमफ्राय दा आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मा होनो आंनि मुभि जिउदावरि मुभिनिफ्रायनो सिमाङाव फै नों होननाय संखौ माने आङो रिएक्शन लाबोनो सानदों आरो दा माने मा होनो रिकुवेस्टबो खालामदोंमोन नालाय बयबो ओमफ्राय दा जों बे शुटिंआवहाय मा जायगायाव लाहैदों आरो जों माबायदि खस्थ' मोनदों बेखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरो स' आरो बेखायनो दा जों भिडिअखौ नायग्रोनोसै खोमा ना बिनि उनावहाय आङो माने लकेसनफोरखौ एसे नोंथांमोननि सिगाङाव माने खिथागोन आरोखि बबे मा जायगामोन स' देरि खालामबाय थाला नङा होमबा आरो जोंहानि न'आव फाइनालि आं सफैबाय बाट जोंहानि न'आ माने एसेबां माने गिदिरबो नङा फिसाबाबो सनानि न' होननाय बायदि न' इज न' ना हम इज हम स्विट हम जायखि गिदिरानो जा फिसायानो जा न'आ न' नङा होमब्ला ओंखायनो दा होमबा भिडिअखौ लेट खालामबाय थाला नङा होमबा आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै होमबा लेट्स सी बयबो आंजों लोगोसे नायफा हा गानाबो बारा गोलावनि नंखाया ओमफ्राय बेयावहाय एलबामावहाय आंखौ माबायदि नुदों कमेन्टआव हरनो दाबावदे एकदम मोजां नुथाराखै आंथ' गावखौनो एसेबो मोजां नुवाखै माने ओरैबायदि गाज्रि नुखादोंना आङो स' लेट्स सी नायनि लोगोसे नायफाथारदे खिन्थु सिनारिया ओरैबायदि पारफेक्ट वाव जेकर्निया हेन्डसाम ना एक्टरा लकेशन ओरैबायदि पारफेक्ट ना बुंनो नांला मोजां नुवाखै आं गावखौनो निजोम लामाफोराव मर्टी खामजोबदों लकेशनखौ बुंनो नांला आरो ओरैबायदि पारफेक्ट लकेशन ना बापरे आरो मोजाङै जुदि ड्रनजों लाबावोमोनबाथ'
लकेशनफोरखौ माने फैनोनो बायो गारनानै मिथिबायना location wow wow माने आङो जोंखौ होनाखै हा जेखनिया रांखौ होनाखै लकेशनखौसो बुंदों आं wow माने लकेशना ओरैबायदि मोजां माने बुंनो नांला ओरैबायदि पारफेक्ट लकेशन बियो माने बेखौथ' खनखादों माने सिंगारा बिग्रायलु आरो नितामनि ओमफ्राय बेखौ राजिब ब्रनाव बिथाङानो माने संखौ लिरदों बिथांखौथ' मिन्थिखागौ देग्लायबो बियो बेस्ट डाइरेक्टर मोनदों आरो बिराद टेलेन्टेड माने डाइरेक्टर बियो माने ओरैबायदि माने मोजां डाइरेक्टर आरो ओमफ्राय लाखि आंबो बेफोरबायदि मोजां डाइरेक्टरजों खामानि मोननानै आरो ओमफ्राय आरो बे माबाखौ गानखौहाय कोरियोग्राफ खालामदोंमोन लिशान आदाखौथ' बयबो मिन्थियो जाखागौबो सानजारांनाव एभरि टाइम सब कोरियोग्राफ खालामो बियो लिशान दाया ओमफ्राय केमेराखौ खेबदोंमोन सुमित राजा फंबायानो जायो आरो बेनो खेबदोंमोन ओमफ्राय ड्रनखौ जोंथ' सालायदोंमोन माने माबामोन बियो मा होनोमोन बङाइगावनि आरो बियो ड्रन सालायग्राया नाथाय जों बे लकेशना ना एकदम अरुणाचल मान्दालायाव लादोंमोन आरो जेराव जोङो बे एकदम गुफुर ड्रेस गाननानै दि आङो मोनसे सिन दंना थाबायबोनाय ओरै क्ल'ज जाबोनाय बे माने मान्दालायाव शुट खालामदोंमोन आरो ओरैबायदि मोजांमोन बे सिनारिया ओरैबायदि मोजां माने बुंनोनो नाङा आरो माने ओरैबायदि पारफेक्ट केमेरायाव भिडिअ जेसेबांखिनि नुदोंना बिनिफ्राय रियेलाव ओरैबायदि मोजां माने भिडिअआवथ' इसेबां माने बेरखांहोनो हायासै मानि थाखाय बेखौ आं मिन्थिला ओमफ्राय जिन्थु सानफ्लावार ओरै आखाइ बिलिरलांनाय दंमोन ना बे सानफ्लावारफ्राबो ओरैबायदि मान्दालानिनो सिनारि आरो बेफोरो ओमफ्राय माने मा होनो र' गरम मोनथारदां चुप सिरि था ओमफ्राय माने मान्दालानिनो सिनारिमोन आरो ओमफ्राय माने मा ओरैबायदि पारफेक्ट हा मान्दालाया एन्ट्रि गेट जानाय लोगो लोगो जों माने फार्स्टआव थांनायाव मोनाबोसो मोना माबायदि मान्दाला जायगा बे नङा नामा थगायबायसो नामा बेफोरबायदि आरो सोरबा खिथादोंमोन ना आंबो मिन्थिया ओमफ्राय दाना जेला जों ओरैबायदि थाङो हरसे जों हरनिफ्राय जोङो खमावबो तेनजिं रुपानिफ्राय अरुणाचल रुपानिफ्राय जोङो खमावबो फुंनि 5टा ना बेसेबांबो ओंखारदों आरो 5टायाव ओंखारना जों खमावबो बेयावहाय सानजौफुनि 11टा ना 12टायावसो बे मान्दालिखौ मोनहैदों आरो ओरैबायदि गोजान माने ओरैबायदि गोजौ गाहाय ओरैबायदि खस्थ' मोनोना गोबाग्रा मानसिफ्राथ' दा थांखा ओमफ्राय मा होनो बेयावहाय थांबाय ओमफ्राय दाना जेला जों मान्दालिनि एसे लामा मोनो होमबा लामानिफ्रायनो फ्लावार मोनबाय आरो सानफ्लावार माने येल्ल' लामाफोर जेनेबा वेलकाम खालामनाय बायदि आरो फैदो मान्दाला मोनबाय होननानै बिदि माने येल्ल' ओरैबो सानफ्लावारफोरा होमबासो माने गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनो माने फ्लावारखौनो न' फाइनालि लकेशनखौ मोनबाय बेबायदि आरो ओमफ्राय दाना मोनहैनानैथ' दाना बेयाव ओरैबायदि खस्थ' माने बेयावहाय ओंखाम जानो थाखाय जायगा गैया माने थानो थाखाय जायगा गैया ओरैबायदि खस्थ' दाना जों सहैबाय इसिबां 11टा बाजे सहैदों माने थाराथारि ओरैबायदि खस्थ' मेकआप लादों मेकआपआवबो मिरर आयनाबो लाङाखै ओरैबायदि खस्थ' मेकआप आर्टिस्टआ जेनेका देलायहोदों बिदिनो ओंखारनांगौ जादों आरो ओमफ्राय मा होनो बेयावहाय जोङो दखान फिसा दंमोन अरुणाचलिफोरनि बेयावहाय जों चावमिन एसे जानानै लाबाय बिदिनो जोङो शुट खालामबाय बे हाजोआ ओरैबायदि गोजौ थांनांगौ ओरैबायदि गाखोनांगौ माने अक्सिजेनखौनो मोना बेयाव ओरैबायदि हां गहां मोनलायलायो आरो ओमफ्राय माने जाय माने प्रेसार गोनांफ्रा दा थांखा माने हाखानाय नङा आरो हां लाख'नो हानाय नङा ओरैबायदि खस्थ' थांबाय जों ओरैबायदि मोजां जायगा माने
wow ओरैबायदि शुटखौ लाबाय जेन तेन हांगौ हां खस्थ'यैनो खिन्थु फुटेजखौ बिराद लादोंमोन हा माने बेफोरबायदि सान्दुं खामनाय फुटेजखौथ' बिसोर होदोंना माने सान्दुं खामै फुटेजबो दंमोन आरो बेवहाय मोजां मोजां नुनाय एसे ब्राइट नुनाय फुटेजबो दंमोन नाथाय मिथिला माने बेफोरो माने एडिटिंफ्राव मिलायहैयासै खोमा बेखौथ' जों मिथिला ना ओमफ्राय माने जेख'नियाखौबो आंखौबो माने एसे साबसिन नुनाय फुटेजफोरबो दंमोन आरो खिन्थु मानो होआसै मिथिला बेखौ ओमफ्रायहाय मा होनो मान्डालायाव जों शुटखौ लाखाङो खैथामान सिन बे सानफ्लावारनि सिन ओमफ्राय बे फिल्ड बादि नुनायनि सिन बेखौ जों मान्डालायावनो लादों आरो ओमफ्राय बै जे डेट माने जोंथ' थैनानै जेनेबा बै माबा बानायनानै दोनो ना गुफुर बेफोरबायदि बानायनानै दोननाया बेबो माने मान्डालायानो आरो ओरैबायदि खिन्थु बेयाव ना मोनसे प्रब्लेम मोनबाय आङो माने थानायाथ' थानाय प्रब्लेमखा आइबिफोर दं हा बेखौ सिगांनो जुदि फुंफ्रावनो बुक खालामोबा बेफोरबायदि आइबियाव थानो हायो ओमफ्राय आइबियावहाय ओंखाम ओंख्रि संनाय बेफोरबायदि मोनो आरो ओमफ्राय संनो होबा माने उमुक जन जोङो दिनै संदो जों थागोन बेफोरबायदि होबा फैसा खमावनो थानो हायो आरो ओमफ्राय माने बेवहाय मोनसे प्रब्लेम जायगायाथ' ओरैबायदि मोजां दोमैलु बोथोर जोमै खोबफैबाय थायो ओमफ्राय मोनसे प्रब्लेम बेवहाय बिराद लेवार दङ लेवार बोरै मानदावग्रा लेवारा नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया जोंथ' लेवार बुङो बे गोसोम ओरै मानदाव बाथाबोना मोदोमावहाय बे ओरैबायदि दङ लेवारा माने जेराव मेरावनो ओंखारो लेवारा माने लामा फाखा लामा माने लेवार ओंखारो ओमफ्राय बै जोंथ' सानफ्लावारनि जों शुट लादोंना बेयावथ' गोसोखांबा आङो खोफिजोबो बाब्रे नै जोङो ओरै खांबा ओरै सुनदावना होयो मोखां खाथिबायदि सुनदावना दसे ड्रेस थिखि दसे बेसेबांबा गोजानाव खारो ओमफ्राय दसे थांनानै दसे शुट लायो दसे खारो बेलावा मासि गिदिर माने आङो बेवहाय मानसिफोरबो बिराद खम थेवबाबो माने ओरैबायदि लेवार दं नोंसिनि गिदिर बेथ' फाट्टेनो मोना बेनिफ्राय गिदिर लेवार दं आरो ना माने ओरैबायदि केयारफुल आरो लेवारनि थाखायनो ओमफ्राय माने मा होनो बेवहाय बिराद याक दं एक्सुवेलि याक बिराद गिदिर दं ना याकफोरनि थै सोबै थायो बिसोर ओमफ्राय गराइफोर बिराद दं मानसिथ' गैखाया ओमफ्राय थेवबो बांसिनानो बानोबो रोङा बिसोर बारा मानसिनाव ना ओमफ्राय फाखा लामाफोरावबो बिदिनो गोलैनानै थालाबायो बिदिनो आरो लेवारफ्रा ओमफ्राय लकेसनखौथ' बुंनांला ओरैबायदि मोजां माने थांबाथाय फैफिननो बालायलायनाय लकेसन आरो माने बुंनो थाङोबा सोरबा जुदि शुट लानो थांनो गोसो जायो अब्ला थांनो हागोन खिन्थु माने सब रेडि लानानै थांखा आरो माने बेवहाय थानायनिफ्राय माने हठात सानसेनो थांनानै सानसेनो फैनो अखानायै शुटिं खालामफैगोन बेफोरबायदिखौ दा सानखा थांनायावनो सानसे लाखागोन मोजाङै रेस्ट ला ओमफ्राय अखानायै मोजाङै शुट खालाम खमावबो सानब्रैसोनि दिन लानानै थांखानांगौ आरो साननैया ओरैनो बेकार थांखागोन थांलाय फैलाय लामायावनो ओमफ्राय साननैया शुट लानो हानाय बायदि ओमफ्राय माने मोनसे जायगायावनो शुटखौ लाजोबनो हागोन आरो मान्डालायावनो ओरैबायदि सिनारि दं ओरैबायदि दङ माने खमावबो गानदोंनिसो बेयावनो कमप्लिट खालामनो हायो आरो खिन्थु जोङो ससेल'सो बेयाव लाहैनो हानाय जाबाय माने थांनायावनो बुहुत खस्थ' जाबाय आरो फैफिनायाव बुहुत खस्थ' ओमफ्राय जों बे मान्डालानिफ्राय खमावबो हराव बेलासियाव शुट लाखांनानै ओरैबायदि गोजान जायगायाव जों ओंखाम जानो थांनांदों हटेलखौ जों ओरैबायदि गोजानाव मा जायगामोनथाय बियो बेयाव मा जायगायाव जों थाहैनांदोंमोन आं बारा गोसोआव गैला ओमफ्राय मा होनो खमावबो 30 किल'मिटार्स गोजानाव थांनांदों आरो जोंनि लामाया एसेनि फिसाल' ओरैबायदि थांनानै खस्थ' मोनदों माने जोङो बेवहाय जोङो ओंखाम जानानै हर थाहैनांदों आरो हरनि 11टा 12टायावसो सहैदों हटेल बुक खालामनानै जों थाबाय ओमफ्राय अखानायै फैफिननायावसो फुङावनो ओंखारनानै फैनानै आरो ससेखिनि शुटखौ लानो हादों आरो ओमफ्राय माखासे बै सिगाङाव माने मा होनो शुट लानायफोरा तेनजिं गावआवबो लादों जोंथ' आं पिंक ड्रेस गाननानै जोंथ' लकेसन बार जानानै होननाय संनि शुटफोरा बेखौ खिन्थु तेनजिं गावआवनो लादों बे बारा गोजान नङा खाथिसो सोरबा थांनो गोसोबा थांनानै लानो हायो बिराद मोजां लकेसन लोगोरियावबो लादोंमोन बेखौहाय ओमफ्राय रुपायाव लानाय जायासै ओमफ्राय जोङो तेनजिं गावआव शुटखौ बे दिना लानानै अखानायै जों तेनजिं गावआव हरसे स्टेन्ड खालामबाय ओमफ्राय अखानायै आरो जों मान्डालायाव थांबाय मान्डालायाव हरसे थाबाय अखानायै आरो शुट खालामबाय ओरैबायदि लेरेलि आंथ' फैनायाव गोबा अबस्था खाराब बाब्रे ओमफ्राय मा होनो मेंनानै खस्थ'फोरजों ना माजों मानसिफोरखौ मोजां मोनासै आंथ' जेख'नियाथ' हेन्डसामखा आरो बिराद हेन्डसाम टेलेन्टेड एक्टर बियो खिन्थु आं गावखौनो गाव बारा मोजां नुवासै आरो पस्ट नै लाइना दासो फैफिनबाय आं खिन्थु आं माने गावखौनो गाव बारा मोजां नुवासै आं आंनि एक्सपिरियेन्सखौसो आं खिथादों आरो सोरबा साननो नाङा दि बांद्राय रायलायदों बांद्राय देखायदों बिदि साननो नाङा बा जास्ट माने आंजों माने मा जादों शुटआव जों माबायदि फिल माने माबायदि माने जादों बेखौ एक्सपिरियेन्सखौ आं खिथादों आरो नोंथांमोन ओमफ्राय नोंथांमोना बे समखौ जाय नायाखै जिउदावरि होननानै लिरबानो मोनगोन आरो जिउदावरि लिरबानो सङा फैखागोन अलरेडि रिलिज जाखाबाय ओमफ्राय बेनोसै आरो नायनानै सोर मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्ट हरदो गाज्रि मोनग्रायाबो दंखायोबो आरो कमेन्टआथ' फैखागोन दा आं मिन्थिखायो जेबो नंला दिनै एसेयावनो दोनथ'नोसै ना मा बुङो बाय लाभ इउ अल आरो नेक्स्ट भिडिअ लानानै थाबैनो फैगासिनो दङ नेक्स्टआवबो आं रिएक्सन भिडिअखौनो लाबोगोन नोंथांमोननिसिम
स' नेनानै थादो आं गावनिनो समाव रिएक्सन भिडिअ लाबोगोन मानोना आं गावनिनो समाव बुहुदानो रिकुवेस्ट खालामगासिनो दं माने आङो नोंथांमोननि रिकुवेस्टखौ फार्स्ट फुरा खालामखांनायनि उनावसो गावनि गोसो बायदि आं रिएक्सनखौ लाबोगोन स' ना मा बुङो स' दा बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल